Hello, welcome to Bimtis Creation. Dinini videoa रावखौबो दुखु होनायनि एबा खहा खालामनाय जायाखै बे भिडिअआ entertainment purpose and educational purpose नि थाखायल' खालामनाय जादों. So let's start without wasting any time. जायफ्रा subscribe खालामाखै अन्नानै please subscribe खालामना हो. ओमफ्राय बै लोगोसे बै बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे नोंथांमोना आंनि भिडिअखौ फार्स्ट नुजेनो. So let's go. Underage girls and boys. बैसोआनो जायाखै ओमफ्राय बियर लोंदों ओमफ्राय चाउमिन मम' जालाबायदों ओमफ्राय नायबावनो लोगोसे सिगारेटबो सोबदों. मानो सिगारेट सोबनांगौ जाखो? बे जानाय लोंनायाव सिगारेट सोबनाया बिराद गाज्रि. आरो खमसे खमथ' सोब माने बाहेरायाव थांनानै सोबनांगौ. अके स्मकिं बोसोर मालाय बयबो सिगारेट सोबो आंबो सोबो नोंबो सोबनो हागौ, नों सोबाबो जानो हागौ. अके बोखोलाय होनदों माने सिगारेट सोबनायखौ प्रमट बानायदों. बेथ' बिराद गाज्रि बुस्थु. माने एनि भिडिअस नों दस्रा भिडिअसआव नायो सिगारेटनि प्रम'सनखौ स्मकिं इज इन्जुरियस टु हेल्थ होननाय बे लिरखानाय थाखायो. अके स' बिनि थाखाय सिगारेट एबा नार्कटिक ड्राग्स मार्डार बेफोरबायदि बुस्थुखौ प्रमट खालामनाया गाज्रि. सासेया मोनामजानोनो हायाखै ओमफ्राय सोबगासिनो हौवाया. अके दा माबायदि जागोन बिसोर? माबायदि टाइपनि हिन्जावफोर जागोन बिसोर? आंनि बायदिब्ला बिसोरो एकदम बिमा बिफानि फैसा दैख'ग्रा जागोन. दैख'नानै ड्रेस बायनाय, अके ओमफ्राय गाननाय जोमनाय देखायनाय. मेबि अफ मिडिल क्लास फेमिलि अर एल्स ल' क्लास फेमिलिबो जानो हागौ, मेबि हाइ क्लास फेमिलि, आं मिथिला बेखौ. अके दा बे भिडिअ नुदों बेथ' मेबि बैसागु टाइमावसो जानाय बर'नि मोनसे कालचार इजन्ट इट? बे कालचाराव बयबो जानाय लोंनाय खालामो. स' प्लिज अन्नानै आन्डार एज जे बैसो जायै सिख्लाफोरनो जौ दा लोंहो. ससाइटिया कन्ट्रल खालामनांगौ बेखौ. गथ'फ्रा लोंलाबायनानै मोसालाबायनाय गाबलाबायनाय नुगोन नोंसोरो, मेंब्रांलाबायनाय हायाव. स' दा ओमफ्राय मा बुंदों केमेराया? खोनासंबावनो केमेराया मा बुंदों? केमेरामेना जाय मानसिया भिडिअ खालामदोंना बेयो मा बुंदों? दे मोसाहो होनदों. बे मानो बिदि बुंनांगौ? मोसाहो बियो केमेरा खेबगासिनो ओमफ्राय दे मोसाहो बुंदों. बिदि बुंनायाथ' बिराद गाज्रि. बिदि बुंस्लायस्लाय नोङो मा खालाम, केमेराखौ बन्द' खालामनानै नोङो बिसोरखौ हेल्प खालाम. न'आव थांहोनो एबा दैफोर बारा जादोंब्ला दै लुनो एबा लोंहोनो बेबायदि हेल्प खालामनांगौ, मदद खालामनांगौ. बेबायदि डाइरेक्ट मोसाहो लोंबाव होननाया गाज्रि. लाजिगोन गाबोन नायलाय खाना मैला नांजोब्बाय साला. नाय बिराद गाज्रि मेंब्रांलाबायगासिनो हायाव. बे बिराद दुखुनांथाव. अके केमेरामेना बुंदों बोखो. अके मा बुस्थुखौ बोखोनो? मानसिखौ थिखोनो ना माखौ बोखो होनदों? बे गावबोनो सेन्स गैया. गाव केमेरा खेबनायाव माने ओरैबायदि बेस्थ'खासै. नायलाय बिराद गाज्रि रोखोमै गाबबाय. भेरि बेड वे गाबगासिनो. एकदम दुखुनांथाव. आरो नै माथायाव नांखाबाय बे. You heard मानसिफ्रा साइडआवबो मिनिगासिनो. बे नट फेयार. माने सोरबा मानसिया प्रब्लेमाव जादों, खैफोदाव गोग्लैदोंबा नोंसोरो मिनिनो नाङा. You should help खालामनांगौ. स' बेबायदिनो बुस्थुआ ड्राग्स एलक'हल ओमफ्राय स्मकिंखौ प्रम'सन खालामनाङा. बेयाव हेल्प खालामनाङा. नोंसोरो जानला माला स्मकिंनि भिडिअ बानायनानै एबा ड्राग्स जौ लोंनायनि भिडिअ बानायलाबायनानै अन्नानै ससियेल मिडियासआव दाहगार, लाइक इउटुब फेसबुक एन्ड ब्ला. माने इउ डोन्ट हेभ राइट्स. नोंनाव राइट्सआनो गैया बेफोरबायदिखौ खालामनो, बेफोरबायदिखौ दांनो एबा साननो. लिमिटेसन थायो मानसिनाव बयबो. स' प्लिज डोन्ट डु इट. बेफोरबायदि खालामस्लाय माने बहुत बुस्थु खालामनो हायो नोंसोरो न'आव थांनानै. अके मिउजिक सोलोंनो हायो, नभेल फरायनो हायो, दस्रा खामानियाव हेल्प खालामनो हायो, दस्रा खामानि मावनो हायो. लाइक बिमा बिफाखौ हेल्प खालामनो हायो सुनायाव, मावनायाव, दांनायाव. बेफोरबायदि
खामानि माव नों माखासे एक्टिभिटिस माव नोङो गावबा गावनि ब्रेनखौ बिजि दोन जाहाथे नेगेटिभ बुस्थुआ नोंखौ साग्लोबफैया हा नेगेटिभ थिंकिं नेगेटिभ थट्सआ नोंखौ अकिउपाइड खालामफैया अके बिनि थाखायनो गावबा गाव नोंसिनि ब्रेनखौ बिजि दोननांगौ बेस्थ'आव थानांगौ अके मा खालामदों बेयाव नागिनि मोसादों आखाइखौ ओरै थिखलायनाय नागिनि मोसादों मानि थाखाय मोसादों जफेदों होनदां बेथ' सियर जफेदों अबेबा लांदां फोथाराव लोंदों ओमफ्राय अयथासार लोंदों जानो हागौ ओमफ्राय आसानबो गानदों गोजा आसान ओमफ्राय रान्दि ना मा मोनथिया जायखिजाया लोंदों ओमफ्राय नागिननि एक्टिं खालामदों जिबौ सौनाय बायदि एक्टिं खालामगासिनो अयथासार मिनिदों माथो बेलाय बाब जा मिनिदों नै नायलाय उन्दु उन्दु मिनिदों बा मा खालामनांगौ जाखो नोंसोरसो बुंदो कमेन्ट बक्सआव गोख्रै लिरना खिन्था मा खालामनांगौ जाबाय माने एकदम बुहुत हमबाय नागिना हाबबाय बेनाव एकदम गसंलायनानै मोसागासिनो उन्दुलायनानै मोसादों ओमफ्राय मानसिया मिनिदों खायफा ओमफ्राय साइडआवबो मानसिफोर दङ ओमफ्राय दा मेन खारना मा बेयाव इन्टारनेटनि इडुकेसन गैया बेखौ जेनेबा खेला मबाइलजों खेबबायना ओमफ्राय इन्टारनेटनि सोलोंथाइ गैया इन्टारनेटआव हगारोब्ला मा जायो माबायदि भाइरेल जायो मानसिफ्रा दा कन्टेन्ट मोनदों कन्टेन्ट मोनोब्ला माबायदि इउज खालामो ओमफ्राय बेखौथ' मिथिला जायखिजाया हगारबाय इउटुबाव हगारबाय एबा फेसबुकाव हगारबाय अन्नानै प्लिज दा हगार नोंथांमोना बिदि ओंखायनो नोंसिनि थाखाय इन्टारनेट इडुकेसना नोंसिनि थाखाय नांगौ अके दानिया नेक्स्टखौ नायगोन बिनि बैसोखौ मोनथियोब्ला नोंसोर आंनि कमेन्ट्स बक्सआव लिरना हर मा बैसो जागोन बे पियरलि आन्डार 18 नट इभेन 14 मेबी 6-7 स्टुडेन्ट जागोन बियो क्लास 6-7 मेबी 8 बाट बे 10 पास जानाय नङा मानो बियो सिगारेट सोबगासिनो वाइ इज हि स्मकिं बिराद गाज्रि बुस्थु बियो सिगारेटखौ एकदम सोबदों हगारदों ओमफ्राय देखायदों मानो बिदि हगारदों इट्स टटेलि बेड एन्ड ननसेन्स सिनियरफोरबो दं खाथियाव सिनियरफ्राबो अन्नानै मिथियोब्ला बिदि प्रमट खालामनाङा नोंनि जुनियरफोरखौ बादा होनांगौ अके स' दानिया सासे आंनि साबस्क्राइबारा सोंदों व्हाट इज स्टाफ नटेसन दा आं बिनि एन्सारखौ होगोन स' स्टाफ नटेसन माने the 5 horizontal lines where musical notes can be written is called staff okay मोनबा horizontal lines थागोन ओमफ्राय अबाव मिउजिकनि language लिरजायो okay the musical notation can be written okay मिउजिकनि भाषाया लिरजायो is called staff okay notes बुङोब्ला माखौ बुङो okay जेब्लानाखि नों मोनसे नोट माने दें for example सा बेखौ दामोब्ला नोट बुङो ओमफ्राय साजों रेजों मोननैखौ दामोब्ला chord when more than one note is played is called chords मोनसे नोटनि बारा दामोब्ला जेनेबा साजों रेजों दामोब्ला is called chord नङाबा सा रे गा दामोब्ला chord जायो ओके मोनसेनि बारा दामोब्ला is called chord 1 2 3 4 5 मोनबा लाइन्स दंना the first line is E every ओमफ्राय good second line good third line is B boy D does fine okay every good boy does fine गाहायनिफ्राय सानगोन E G B D F okay मोनबा लाइन्सआ गावबा गावनि नाम थायो okay that is every good boy does fine okay full form ओमफ्राय बे मोनबा लाइन्सनि गेजेराव मोनब्रैथा स्पेस थागोन okay बे स्पेसनि मुङा जाहैबाय फर्मुलाया जाहैबाय FACE okay FACE माने मोखां नोंनि मोखां okay स्टाफा मोनबा लाइन्स थायो with 4 space okay the 5 horizontal lines where musical notes can be written is called staff so बिदिनो treble clefनि staffआ आलदा फर्मुला थागोन ओमफ्राय bass clefना आलदा
टेनर क्लेफना आलदा सुप्रानो क्लेफना आलदा अके अल्ट' क्लेफना आलदा ब्ला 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 बायदि बायदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक एन्ड साबस्क्राइब थुना हो अके जाहाथे बिदि मोजां भिडिअस आं लाबोनो हागोन थेंक इउ एन्ड गुड नाइट